पर्बतजरायाव देहायारि गेलेग्रा एबा जिम सेन्टार बेखेवदों। काजलगावनि शैलेन्द्रनाथ ब्रह्म मिनि स्टेडियामाव जिम सेन्टार बेखेवदों। बे जिम सेन्टारखौ आसाम फुटबल एसोसिएशननि लिंथुमगिरि चन्द्रकान्त नार्जारी बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होफैयो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजलगावनि शैलेन्द्रनाथ ब्रह्म मिनि स्टेडियामाव गोबां लाइमोनफोरानो आर्मी पुलिस बायदि साख्रिनि थाखाय प्रेक्टिस खालामफैयो। बेखौनो नोजोर बोनानै पर्बतजरा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनआ शैलेन्द्रनाथ ब्रह्म मिनि स्टेडियामनि न'आवनो लाइमोनफोरा गाव गावनि देहाखौ गोख्रों लाखिनो हानायनि थाखाय बे जिम सेन्टारखौ खुलिदों। बे बेखेवनायनि गेजेरजों पर्बतजरा जिल्ला गेलेमु गौथुमनि नेहाथारि त्रिबेन सांमाया खौरांनि गेजेरजों फोरमायोदि अखा बोथोरनि गाज्रि थासारिब्लाबो न' सिङावनो खारनो थाखाय आगजु दं आरो बायदि बायदि बिथिंनि लिरथाय दिखोनायनि अनगायैबो गुबुन गुबुन मुवाजों लोगोसे हौवा हिन्जावनि फारागथि गैयाजासे गेलेनो हागोन होनना मिथिहोदों। प्रेक्टिस खालामफैयो मस्ट प्रबाबली साख्रि बाख्रियाव माने जायफ्रा खारो आरोखि जेनेबा पुलिस हक आर्मी हक बेबायदि साख्रियाव बहुत ट्रेनिं खालामफैयो आरो गथ'फ्रा। बे गथ'फोर दा जुदि बे जिमाव दा जुदि भाग लानानै मोजाङै इउटिलाइज खालामनानै जुदि गावनि देहाखौ फिटनेसखौ मोजां लाबोनो हायोबा बे बिसोरनि थाखाय बिराद मोजां जागोन आरो एक्सुवेलि बे जिमा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जादों आरो बावहाय जेनेबा जोंनि फुटबल प्लेयार्सफोरनि थाखाय जाहाथे माने बे टेकनिकजों लोगोसे जाहाथे गावनि देहाखौ जाहाथे फिटनेस लाखिनो हायो बेनि थाखाय बे जिमखौ खुलिनाय जादों आरो आं आसा खालामो बाव जोंनि पर्बतजरा एरियायाव जेसेबांनाखि प्लेयार्सफ्रा दं बिसोरो जाहाथे बे जिमखौ मोजाङै इउटिलाइज खालामनानै जाहाथे गावनि देहाखौ मोजां लाखिनो हायो बेखौ आं माने आसा खालामो। स्टार्टआथ' जेनेबा दा जोंना लिगआ जागासिनो दं। बे लिग जोबनाय लोगो लोगो जों मोनसे एकाडेमि बे पर्बतजरायाव खुलिनो नागिरदों। बे एकाडेमियाव माने खमैबाबो जों मथा मथि 50 जनसो प्लेयार लाखिगोन। बे प्लेयार्सफ्रा बावहाय प्रेक्टिस खालामनो हागोन ओमफ्राय बे प्रेक्टिस लोगोसे बे जिमबो खालामनो हागोन बेबायदि जों सिन्था खालामदों आरो पर्बतजरा DSA।